थामथि बिटिआर गोजोन गोरोबथा जानायनि उनाव दायो बिटिआरनि बिखायाव खुंजागासिनो नेशनेल लेभेलनि गुबुन गुबुन गेलेमुनि बादायलायनाय। थांनाय बोसोराव बयजोंबो अनसायजानाय ISPLखौ जाफुंसारै खुंफुंनो हानायनि उनाव बे खेबाव एसिया हादरनि गोजामसिन फुटबल बादायलायनाय डुरान्ड कापखौ क'क्राझाराव खुंनो लाहार-फाहार जागासिनो। थारैनो डुरान्ड कापखौ बिटिआरनि क'क्राझाराव लाबोनो हानाय बर'फोरनि थाखाय जोबोरैनो गोग्गाथाव। मानोना डुरान्ड कापनि गेजेरजों बर' हारिनि लाइमोनफोरा आरोबाव गेलेनायखौ आगानसे बारायनो हाबावगोन। मख'नाया जोबोरैनो गोनांदि बडलेण्ड बिखायाव गिबि खेब खुंजानो गोनां डुरान्ड कापखौ हादरनि गोजामसिन फुटबल बादायलायनाय होननानै जों बयबो मिथिगौ। नाथाय बियो माब्लानिफ्राय जागायजेना आरो सोरनि मुङाव बादायलायनायखौ खुंनाय जायो बेखौ दिनै नोंथांमोननो मिथिहोगोन। नंगौ, गुबै बाथ्राया बेसोदि सिगाङाव डुरान्ड कापखौ डुरान्ड फुटबल टुर्नामेन्ट महरैसो खुंबोनाय जादोंमोन। 1888 मायथाइयाव हिमाचल प्रदेशनि सिमलायाव डुरान्ड फुटबल टुर्नामेन्टखौ डुरान्ड फुटबल टुर्नामेन्ट ससाइटि आरो दुलाराय भारत फुटबल फेडारेशनआ जयै खुंजेनदोंमोन। डुरान्ड कापआ एसिया हादरनि देरसिन आरो मुलुगनि गेजेरावनो थामथि देरसिन फुटबल बादायलायनाय जानानै दं। बेबायदि गोजामसिन आरो देरसिन फुटबल बादायलायनाया दिनैनि समाव बिटिआरआवबो सौफैबाय आरो बे बादायलायनाया जोंनि लाइमोनफोरनि थाखाय जोबोरैनो खाबुगोनां जागोन। पायनियर एकाडेमी बरमायाव HS फार्स्ट इयारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। पायनियर एकाडेमी बरमायाव HS फार्स्ट इयारनि साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदानि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गुनगोनां सोलोंथाइखौ लानो थाखाय पायनियर एकाडेमी बरमायाव HS फार्स्ट इयाराव मुं थिसननो गोसो गुदुं जानाय फरायसाफोरा साइन्स आरो आर्ट्स मोन्नै आयदानि गेजेराव सायख'नानै मुं थिसनफैनो हासिगोन। पायनियर एकाडेमी बरमायाव आलादायै नीट आरो JEE नि कचिंबो होफानाय जायो। पायनियर एकाडेमी बरमायाव थानानै फरायनो हानाय राहानि थाखाय हौवासा आरो हिन्जावसानि हस्टेलनि खाबुबो दं। बेनिखायनो गोसो गुदुं फरायसा आरो बिगोमा नोंथांमोनहा 9707537065 8638054125 6000410073 7576020620 नङाब्ला www.pioneeracademyborma.organization आरो pioneeracademyborma@gmail.com नि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।